खुलुमबाय बयखौबो ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर। बे देवबाराव मोनसे गिदिर फोरबोखौ फालिनाय जायो जायखौ पेन्टेकस्ट मुङै मोनथिनाय जायो। बे साना मोनसे गोजोननायनि सान, मानोना गोथार जिउआ बिमा मारियाम आरो सोलोंसाफोरनि गेजेराव जिसु सिखांफिननायनि 50 साननि उनाव अर सालायनि महराव फैदोंमोन। बे जाथायखौ जोबोद गोख्रोङै थिनहरजानायफोरनि बिजाबाव मोननाया गोदोनि सल'बाथाल' नङा, नाथाय दिनैबो दाबो गोथांनि जाथाय जायजों जोंबो लोब्बा दङ। पेन्टेकस्ट फोरबोआ गिर्जानि जोनोम सान एबा जोनोम जानाय। नंगौ, जों दिनैबो गोसोखांनो हायोदि जाय गिख्रंग्रा सोलोंसाफोरा इसोरनि रावफोरखौ फोस्रावनो गोहोगोरा जानायाव सोलायनायखौ बै समाव गोथार पितरा फोस्रावदोंमोन आरो बेबादिनो 3,000 सुबुंफोरा जिसुनियाव फैनानै बाप्तिस्माखौ आजावदोंमोन। बै समनिफ्रायनो गोथार गिर्जाया जिसुनि मोदोमा बे बुहुमाव जोनोम जादोंमोन, जाय गोथार जिउजों बुंफबनाय गोथां आरो अर बायदि इसोरनि अननायजों फसंजानाय। नाथाय जों गोबाङानो सानदों जानांगौ ने, बुहुमाव दिनै गोबां रोखोमनि ख्रिस्टियानफोर दङ, डिन'मिनेशन्सफोर दङ, बेनिखायनो पेन्टेकस्ट फोरबोआ माबे ख्रिस्टियान गिर्जानि जोनोम सान? बेयो जाबाय गिर्जायानो, जाय प्रभु जिसु ख्रिस्टजों फसंजाखानाय, जाय गिर्जाया गोथार जिउजों बै पेन्टेकस्टनिफ्राय जागायजेननाय। बे गिर्जाया जिसुनि चेलाफोरनि फोथायनायाव गायसनजानाय मोनसे गोथार काथलिक गिर्जायानो आरो बे गिर्जायाव मोजां खामानि मावनाय गोनां। गोथार जिउआनो गिनायखौ गोहोआव सोलायो। थिनहरजानाय बिजाबफोरनि सेथि फरायनायाव जोङो खोनानो मोनो ड्रामा बायदि सोलायनायखौ। जिसुनि चेलाफोरा गिनाय दंमोन, दरफोरखौ फांथेनानै थाखोमादोंमोन, नाथाय दायो ओंखारनानै इसोरनि बाथ्राफोरखौ गासैबो बुहुमनि मानसिफोरनो फोस्रावदोंमोन। आरो सोमोनांथाव जाथाया जाबाय बिसोरनि बुंनायफोरखौ गासैबो सुबुंफोरानो गावबा गावनि बिमानि रावजों खोनानो हादोंमोन। बेनो पेन्टेकस्टनि सोमोनांथावा बै बाबेल टावाराव जानाय जाथायनि उल्था ना? बाबेल टावार लुनायाव मानसिफोरा गावस्रादोंमोन, नाथाय पेन्टेकस्टआव इसोरा गोथार जिउनि गेजेरजों सुबुंफोरखौ ज' खालामदोंमोन। गोथार जिउआ खौसेथि, रोखा आरो गोहोखौ लाबोयो। साननो गोनां, मा जोंनि जिउ बिथायाव माबाफोर गिनाय दं नामा? माबाफोर रोखा नङै दं नामा? फोथायनायाव मेंनाय दं नामा? बिब्दिब्ला जों बयबो गोथार जिउनियाव बिनो गोनां गोदान जिउनि थाखाय। गोथार जिउआनो बान्थाखौ गुबुननो होयो। नैथि फरायनायाव गोथार पाउलुसआ बुङो, गोथार जिउआ जों बयनोबो बान्थाखौ होयो। बे बान्थाफोरा गावनि थाखायल' नङा, नाथाय गुबुनफोरजों रानलायनो थाखायबो। नोंथाङा जिसुनि चेला एबा फोस्रावग्रा नङा जानो हागौ, नाथाय बै इसोरनि बान्थाखौ नोंथाङाबो मोनबाय, जेरै अनखांग्रा गोसो, अननाय, गुबुनखौ खोनासंनाय, थुलुंगा होनो गोसो जानाय, फाहामनाय, फोरोंनाय एबा एसेयावनो गोजोननाय गोनां गोसो। बेफोरनो गोथार जिउनि बान्थाया। गोथार पाउलुसआ बुङो, बयनोबो सरासनस्रायै गोथार जिउनि बोलोखौ होदों आरो बेयो बयनिबो मोजांनि थाखाय। नोंथाङाबो प्रभु जिसुनि मोनसे अंग एबा पार्ट, बेनिखायनो नोंथाङाबो बेसेन गोसा। दिनै जोङो साननो गोनां जे आं इसोर होनाय बान्थाफोरखौ गिर्जानि मोजांनि थाखाय, गुबुनखौ अननो थाखाय आरो गाहाम बाथ्राफोरखौ गोसारहोनो थाखाय बाहायदोंना बाहायाखै, नैबेखौ जोङो साननो गोनां। जिसुआनो हां सुनानै गोथार जिउखौ आरो निमाहाखौ होदों।
दिनैनि गाहाम बाथ्रायाव प्रभु जिसुआ हां सुनानै गावनि सोलोंसाफोरखौ बुङो, गोथार जिउखौ नाजाव, जायनि पापखौ नोंसोरो निमाहा होगोन बियो निमाहा होजागोन। बियो मोनसे गोहोगोरा बुंनाय राव। गोथार जिउआ निमाहाखौ लाबोयो। बिनि गेजेरजों प्रभु जिसुआ मैला गोसो आरो गावस्रानाय जिउफोरखौ फाहामो। नंगौ, निमाहा होनाया जोबोद गोब्राब। जोंनि बुहुमा जोंखौ दुखु मोननायाव थानो फोरोङो, नाथाय गोथार जिउआ जोंखौ निमाहा होनो फोरोङो, जेरै जोङो इसोरजों निमाहा होजाबाय। बेनिखायनो दिनै पेन्टेकस्ट फोरबोआ साननानै नायनो जोंखौ जुजियो। आं सोरखौ निमाहा होनांगौ आरो आं सोरनियाव निमाहा बिनांगौ बेफोरखौ साननानै नायनो थाखाय जोंखौ हांख्रायदों। पेन्टेकस्ट फोरबोआ सानसेनि थाखायल' नङा। गोथार अस्कार रमेर'आ खेबसे बुंदोंमोन, जेब्लायबो गिर्जायाव पेन्टेकस्ट जानो गोनां, जुदि गिर्जाया गोथार जिउनि समायनायखौ जोंब्लावहोनोब्ला। बिनि ओंथिया जाबाय पेन्टेकस्टआ जेब्लायबो एबा अरायबो। जोङो गोथार जिउखौ जोंनियाव थाहोनो नांगौ, जेब्लायबो अननायजों रायज्लायनांगौ, गोजोननायजों थानो गोनां, गुबुनखौ निमाहा होनो गोनां, नंगौनि थाखाय बिथा लानो गोनां आरो गुबुनखौ सिबिनो गोनां ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर। गिर्जायाव गोथार जिउ गैयाब्ला बियो मोनसे थैनाय मोदोम बायदि जिउ गैयै। नाथाय गोथार जिउनि गेजेरजों गिर्जाया आरो जोङो गोथाङै थायो, गोजोननाय मोनो आरो जोबोद गोहोबो फैयो। जोङो फोथायनायनिफ्राय थान्दा बरफफोरबायदि गुसु जानो नांलिया। फै जों गोसो गुदुं जादोनि अननाय, पासन आरो इसोरनि रावनि गोजोननायजों जोङो